खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 6 फेब्रुआरि 2026 शुक्रबार बाराय। सरासनस्रायै दिनैनि सानाव कुम्भ राशिफोरा शनिदेबनि अनसायनाय मोननो हागोन। नोंथांमोना बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो लुबैयोब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबादिनो भिडिअ लाबोयो अब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। फै दानिया मोनथिना लादोनि मोन 12 राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव मोनसेनि उनाव मोनसे मोजां खौरांफोरखौ मोननो हागोन। जब मावग्राफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरा दिनैनि सानाव थासारिखौ समायखांहोनो हागोन। गुबुन गुबुन खामानिफोराव मुलाम्फा खालामनो हागोन। जिउनि लोगोजों गोजोनै सम हगारहरनो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन, जायजों गोसोखौ खुसि मोनखांगोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि साना बेले बेजेयै बारलांनो गोनां जानो हागौ। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। बांद्राय रंजा खुसियै सम हगारहरिया मोजां। गुबुननि दावराव दावसियाव आगान होआब्ला मोजां जागोन। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरा दिनैनि सानाव मोजाङैनो बारलांगोन। हा-हुजों नांनानै थानाय जेंनाफ्रा जोबस्रांगोन। जायखिजाया खामानि बिथिङाव सोलायनाय मोननो हागोन। साननायनि लैथोआव गोजोमना हरखाबै थिरांथा लानाया मोजां नङा। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि साना सिंह राशिफोरनि थाखाय साहस गोनां जानानै बारलांगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। नखराव सोरबा सुबुंजों जेंना जेंसि नुजाथिनो हागौ। खायसे मोजां खामानिफोरा दिनैनि सानाव आबुं महर मोनगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। राशि बादियै नोंथांमोनजों गोदान खामानिफोरा मावफुंजागोन। जिउनि लोगोजों रंजा खुसियै सम हगारहरनो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। उन्दैफोरा बिमा बिफानि बोसोन फालिलांनाया गोनांथि। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। गुबुननि खोथायाव गोसो होयिया मोजां। जिउनि लोगोजों एना एनि सोमजिखांनो हागौ। फरायसाफोरा थि रोखोमै फरायथिनाया गोनांथि। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। बेफार फालांगियाव गोसोखौ एसे एनै बेले बेजे मोनखांनो हागौ। लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। थासारिया राफोदैनो बारलांगोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बायदियै धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोदै फिथाइ थायहोनो हागोन। नोंथांमोना हाखु दाखुयै थिरांथा लानाया मोजां नङा। प्रपार्टिजों सोमोन्दो थानाय बिथिङाव मुलाम्फा मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बायदियै मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। नोंथांमोना दिनैनि सानाव आय बारायहोनो हागोन। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। खामानि फारसे बेले बेजे मोनखांनो हागौ। गथ' गथायजों मोजां सम हगारहरनो हागोन।
मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। कुम्भ राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। जिउनि लोगोजों मायबा बाथ्राखौ लानानै असान्ति जाबाय थादोंमोनब्ला बेयो मोजां जानो हागौ। सावस्रि फारसे गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि बादियै दिनैनि साना मीन राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। गोबाव समनिफ्राय नुजानानै थानाय जेंनाफोरा स्रां खारस्रांगोन। आद्रा जानानै थानाय खामानिफोरा फुरा जाफुंगोन। जुलिजों सोमोन्दो थानाय जेंनाया खारस्रांगोन। केरियार फारसे सानै हयै आगान होनाया मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।